लोगोफोर नैबेलाय जायगाया उवालागान आरोना ओमफ्राय नै दा आं बेखौ साफा खालामनो सानदों आरो गोलोमजोब्बायबो सौफैनानै ओमफ्राय आं दा आथिं आखाइ सुखांबाय नैबे दैसायाव। हेल' गाइसमोन, दिनै आं बेरायनो फैलायबाय हाजोआव। ओमफ्राय नै जोमै गुफुर गुफुर नुजोबो दुब्लिबाराव। आयु सान्दुङानो बिराद ब्राइटनिस। ओमफ्राय नै हाजोआ ओरैजाय नायहरदो, नै खाथियावनोखा आरो आं दा बावखुंग्रि हाजोआव बेरायनो फैदों आरो बावखुंग्रियाथ' हरैजाय थाबाय उल्थाथिं, ओमफ्राय आं दा ओरैजाय बेरायफैदों आरो गामिजों, जोंनि गामिनिजोंनो आरो उवालागान बिदिनो वाटारफल बेयाव थांगोन आरो आं उवालागान वाटारफल। ओमफ्राय बिनिफ्राय मानसि आगान सिख्रि सिख्ला सातदान्दालि खानाय लामनाय बेयाव थांगोन। ओमफ्राय नै दा नै दैयाव गासोमगासिनो दं, गुदुङानो अयथासार गोगोम गुदुं। भिउआ नायदो नै मोजां, बिराद मोजां नुयो नै भिउआ ओरैबो ओरैबो। नैबे हाजोजोब आरो बे हाजोजोब, बे खाथियाव थांबासो नुहैसिगोन माबायदि। ओमफ्राय ओरैबायदि आरो गुदुंथार दैया दिनै बेरायजाया, दुब्लिनि दैया जोबोद गुदुं। जेला हाजो खाथियाव सहैगोन होनबा मिन्थिगोन माबायदि। आं नोंसोरनो देखायनो सानगासिनो जे उवालागाना माबायदि जानानै दं। आङो 5 बोसोरनि बारबाय आरो फैयाखै, हाजोआवनो खेबसेबो फैयाखै आं, बेरायनोबो फैयाखै, नायनोबो फैयाखै आं दिनै। ओमफ्राय मेवाबो लाबोफानो नंदों, हाजोनि मेवा जानो बिराद गोदै गोथाव जायो। आं बिनि थाखाय नै सिखा लाबोदों, ओमफ्राय मना मोनसे लाबोबाय। दा नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। हाजो खाथि मोनफैबायानो नै, थांगासिनो दावखोगासिनो दुब्लियाव थाबायगासिनो दं। ओमफ्राय दा मा होननो, सान्दुंआबो गोसा, हाजोआव बिराद फ्रिसआव थानायफोर बादि मोनगोन आरो गुसुनो आरो आं दा ओंखायनो बिनि थाखायनो फैदों। दिनै सानसे खामानिखौनो बन्द' खालामथारबाय आं, माने नोंथांमोननो मोनसे शेयार खालामनो होननानै। जोंनि बे ओरै फुन्दैबारि हाजो, जेनाखि फुन्दैबारि गामिनि हाजो, ओमफ्राय बेवहाय मा मा दं गैया बेखौ आङो देखायनो नागिरदों आरो लोगोफोर। नोंसोर नायलांबाय था। बोथोराबो बांद्राय थिग नङा, सान्दुं गोसा, भिडिअ खालामनोबो बिराद खस्थ', गरमथार। नैबे टेम्पारेचारा बाराथार आरो दिनै, ओंखायनो आं भिडिअखौ खुनुरुखुमबाबो खालामनानै देखायलांबाय थानोसै। जेला हाजोआव सहैगोन होनबा एसे माबागोन आरो टेम्पारेचारा एसे खराथार दिनैहाय। होमबा नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। हाग्रायाबो सेवबावाखै नै, हाग्राल'। बिराद माबा जानानै दं आरो दुब्लिया नोंना। मोनदोंबाबो नै मोननायखौसो नुयो, आथिंना हाबा हाब्रुआनो गैया नै बाला गोजाजोब। ओमफ्राय खोथिया फुजोबखाबाय नै, गायबावसिगोनसो। ओरै थाब खोथिया फुजोबखाबाय, गायसिगोन आरो। गाखोजेनसै होनबा ना मानो? गाखोजेनसै। जरना नियायथ' आसु लांगासिनो दं, जरनाया अबाय दं होनगासिनो दं। दहायनिफ्रायनो नै बिसोर लोगोफोर नैबे फैदों आरो फैगासिनो दं आरो माने जरना दैयाव दुगैनो होननानै आंखौ बारे बारे होनबाय थायो, ओंखायनो दिनै लाफादों आरो आं बिसोरखौ। लोगोफोर बिसोरबो बिराद खस्थ' मोनबाय आरो सान्दुं गोसाना, आरो दिनै टेम्पारेचारा बाराथार। बिक्रम ना गुसु दैयानो जों फायसेना एबार हे बहननि प्रथम बरफआनो लाजाया नै गुसुआ बे दैया। थान्दा जाया अयथासार बे हाजोनि दै फैनाया, हाजोनि दै सासे आबादारि थायो बड'लेण्ड सोमखोर बर' गामियाव। बर' गामि सासे आबादारि थायो बड'लेण्ड सोमखोर बर' गामियाव। दासो उवालागाननि मा जायगायाव सफैबाय आरोना।
जों गाखोनाया एसे गोजौ मेंनायानो जाला गोगोम मेङो खस्थ' बारा नै दासो लामा मोनदों ओमफ्राय नायदो गोलोमनाया मादि गोलोमदों आंनि गोसोआ मानोबा नोंखौल' नांगौ नांगौ आंनि मेगना मानोबा नोंखौल' नोजोर होदों नोंथ' मिथिला सना जाबाय आं दिवाना नोंथ' मिथिला सना जाबाय आं दिवाना नैबेलाय जायगाया उवालागान आरोना ओमफ्राय नै दा आं बेखौ साफा खालामनो सानदों आरो गोलोमजोब्बायबो सफैनानै ओमफ्राय आं दा आथिं आखाइ सुखांबाय नैबे दैसायाव बेसेला दैसा ओमफ्राय नैबे उवालागान आरो नैबे उवालागानमोन आरोना आं बेखौ साफा खालामलांसै आरो फुजा खालामोन रावबो साफा खालामलाङाखै हाग्रा जानानै थाबाय रावबो फैयाना दा दैज्लां बोथोर गायनाय दिन नैबे एरियाया ओरै गलसोमोन बे एरियाया ओरै गलमोन बे गुगालांबाय आरो नोरना नैबेल'सै दागा र' दा साफा खालामखांबा नायबानो जाबाय लोगोफोर हाग्रा जाब्रा जानानै थाजोब्बाय आरो बेखौ आं बोसोरे फैबानो फोसाबलाङो आं हाग्राखौ फैबाथाय आं फोसाबलाङो आरो बे जायगाखौ पानी आनथ' पानी लोगोफोर नैबेनो जागोन बिसोरो लोगोफोर नैबेलाय नैबेनिफ्राय ओरै गलमोन आरो बे दाबोनो दं दागा ओमफ्राय गाहेन दागनियाव नैबे लाइन फाथालि माबा बनानै दं आरो निसान नैबेनियाव दंमोन आरो मोननै आरो बाव दोननाय जायगा ओमफ्राय बेयाव गलमोन आरो नैबे बे रावना नै बेयाव दा दागखौहाय नोंसिनो आं देखायनो र' मबाइला ओरैखौलाय आं दा नोंसिनो देखायगोन आरो नैबे उवालनिया आगान आरो नैबेनिफ्राय ओरै गल नैबे गल आरोना नैबेलाय नै सिन्न दंखायो नैबेलाय बे गलखा बेजों गल आरोना बेयो गल उवालनि खिबुनि दाग आरो बे देयै देयै गोदोलांनाय बे दाग बेयो नैबे ओमफ्राय बैयाव दा फुजा होनाय बेयाव माबानाय निसान दं नैबे निसान आं दा बेखौ फोसाबखांबाय हाग्रा जोबसैमोन आरो हाग्रा जोबमोन आं फैबाथाय फोसाबलाङो ओमफ्राय बेनिफ्राय नैबेयावहाय बाथौ गायनाय दङ बैयाव मोनसे प्लेट नुदोंना
फ्लेट नुदोंना ओमफ्राय नैबेथ' दैसा ओमफ्राय बै वाटारफल दं दा बेखौ देखायगोन आरो नै ओरैजाय नायलांदो लोगोफोर नैबेलाय नैबे बाथौनि गायनाय जायगा नैबे समान जायगा आरो फ्लेट ओमफ्राय नैबाव बाथौ दंमोन अबे जरायाव गायामोन बेखौ बाथौ फ्लेट दंमोन नैबे बाथौ गायनायनि ओमफ्राय ओरैजाय बावनो अबावबा बाथौ दंमोन बाथौ बिफां बेखौ दिनै नुवासै आं बिराद गोबाव जाबाय फैयैया जोबोर गोबाव जाबाय ओमफ्राय नैबे मा लिरनाय मोनसे नुखागोन आरो नैबे फ्लेटआ हाजोआव नै बिदि अबस्था जानानै दं दा हाग्रा दुजोबनानै दं अबस्थाया नै बेबायदि जानानै दं आरो लोगोफोर बेबायदि अबस्था जानानै दं दा ओइ नुदोंना दै बाज्रुमा बेयाव जों दा एसे दसे दुगैलांगोन आरो बेयावनो दं नै बे सातदान्दालि खानाय लामनाय ओमफ्राय खानाया नै खानाय लामग्राया आं नोंसिनो देखायनो बै सासे भिडिअ खालामदोंना फार्स्टनिया बिनिफ्राय थबस्र' दंमोन ओरै बेनिफ्राय ओरै थबस्र' दंमोन आरो खानाय लामग्रा दुगैखांनानै बेयावहाय ओमफ्राय दा बे गैला बे बेन्दोंआ गैला आरो नैबे बेखौ mau video foto telepon मोजां आबाद बिदिब्ला फाइनालि जों सौफैमारबायानो दै बाज्रुम वाटारफलाव नोंथांमोना नायदो बाथौ थानसालिया नैबे खाथियावनोमोन नैबे हाग्रायावनोमोन आरो बे हाग्रा जाजोब्बाय नै बेन्दों बेनला जाजोब्बाय बिरादनो रावबो फैला बिराद हाग्रा जाबाय फुजा होयोमोन माने बैसागुआवसो फोसाबो ओमफ्राय नै दा एथ' हाग्रा बिदि जानाङामोन बेन्दों गिदिर देरजोब्बाय नै रासिन जाबाय आरो हाग्राया नैबे ओमफ्राय दा नैसो दुगैनो नागिरदों आरो दसे दुगैनोसै होमबा लोगोफोर एसेनोसै भिडिअआ नोंथांमोना अननानै प्लिज गोदानै फैदोंबा नायबाय थादोंबा साबस्क्राइब खालाम चेनेलखौ आरो लोगोसे लाइक खालाम शेयार खालामना हो लोगोफोरजों साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर गोजोन्थों।